खुलुमबाय लोगोफोर दिनै गोदान भिडिअ नोंथां बयखौबो बरायनाय जाबाय जे दिनैहाय आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों जे बे भिडिअआ बिराद इम्पर्टेन्ट जागोन नोंथांमोना गोसो होनानै नायलां एक्चुअली बे भिडिअनि जेनाखि बाथ्रा ना बियो आंनिफ्राय नङा बियो सासे आंनिनो लोगो बियो सासे ब्रादार बिथांनिफ्राय फैनाय बाथ्रा बिथाङा आंखौ जावले फन खालामनानै बुंहरबाय थादों कि नोंथाङा बिनि सायाव भिडिअ बानायथार ना माबा मोनसे सांग्रांथि जोंनि समाजखौ नोंथाङा हो जाहाथे जोंनि समाजा बेबायदि गाज्रिजों थाङा नोंथांमोना मिथिगौ दिनैनि समाजाव मा जागासिनो दं कि सोरजोंबा हाबा जालायबाबो ना सोरनिबा हिनजावा सोरबा हौवाजों सोरबा हौवाया सोरनिबा हिनजावजों लाना खारनाय बेबायदि जेंनाया जोंनि समाजाव गोबां बारायगासिनो ना दिनैल' नङा सिगांनिफ्रायनो बारायबोगासिनो बा दिनैनि दिनाव बियो गोबांथार बारायबोबाय दा आं बिनि सायाव माखासे खिनि बाथ्राखौ बुंगोन ना आरो बिनि जेनाखि राहा लामा जोङो बेखौ होबथानो थाखाय राहा लामा नोंथांमोना जानो हागौ दिनैनि भिडिअनि गेजेरजों मोनगोन मानो होनना बुङोब्ला बे ब्रादारा आंखौ खोन्थाहरदों कि नोंथाङा बेबायदि राहाखौ खोन्थाना हो बेबायदि प्रब्लेमखौ जोङो सलुसन खालामनो थाखाय जोंनियाव बेनि अनगा जेबो राहा गैया बेबायदि बुंहरदों दा आङो बे मा सलुसन बेखौथ' आं नोंथांमोननो खोन्थागोन बाट नोंथांमोना सिरियास जानांगोन गावबागाव सिरियास जानांगोन सिरियासनेसआ जोंनाव फैनांगोन कि जोङो माबा मोनसे ना बेखौहाय सलुसन खालामनो थाखाय गावनो गाव रेसपन्सिबिलिटि बे दायथ'आ नोंनावनो दं बे दायथ'आ आंनावनो दं मानो होनना बुङोब्ला दिनै गाबोन आङो हिनजाव लाना खारोबा दिनै गाबोन नोंथाङा हिनजाव लाना खारोबा बेनो समाजनि बे प्रब्लेमा जोंनि इन्डिभिजुवेलि सोरनिबा थाखाय नङा बे प्रब्लेमा जाबाय जोंनि समाजनि प्रब्लेम बेयो गथाय समाजनि प्रब्लेम बेनिखायनो जोङो बेखौहाय सिरियास लानांगौ अके बाहेरायाव अखा हाबाय दा भइसआ एसे बारा क्लियार फैया जानो हागौ अब्लाबो नोंथांमोना गोसो होनानै बे भिडिअखौ नायलां नोंथांमोना माबा मोनसे सोलोंनो थाखाय हागोन आं बेखौहाय फोथायो जा ओरैबायदि जे जोङो दिनैहाय हिनजाव लायोबानो जोङो हाबा खालामोबा गासिबो रेसपन्सिबिलिटिया नोंनि दायथ' नोंनि आखायाव सोरबायदि हिनजावखौ नोङो हाबा लागोन सोरबायदि हौवाखौ नोङो हाबा लागोन बियो गासिबो नोंथांनि आखायाव दं बेनिखायनो जों जेब्लायबो गावखौनो गाव सांग्रांथि जा जोङो सोरबायदि हिनजावखौ आङो हाबा खालामगोन जाहाथे बै हिनजावा बै हौवाया नोंनि गोसोजों मिलायनो हानाय नोंखौ केयार खालामनो हानाय नोंनि गोसोखौ बुजिनो हानाय नोंनि प्रब्लेमखौ बुजिनो हानाय नोंजों मिलायनो हानाय नोंनि गासै लाइफखौ हल लाइफ बियो नोंथांजों समखौ होनो हानाय बेबायदि जोङो पार्टनारखौ नांगोन अब्लासो जोङो संसारखौ गोजोनै जानो हागोन आरो आङो सिगांनि भिडिअआवबो बुंदों जों गासै जेरै जोङो लाइमोन जोंनि थांखिया बिदि नङा कि जोङो हाबा खालामनानै संसार जानाय बेल' जोंनि थांखि नङा हाबा खालामनायनि उनाव मा फैगोन जोङो गथ' गथाय जागोन गथ' गथायखौ फोरोंलांगोन हिनजावखौ जोथोन लानांगोन फेमिलि जोथोन लानांगोन गोबांथार थाखा फैसा नोंनि केरियार नोंनि प्रब्लेम नोंनि फेमिलि गोबांथार नोंनियाव बेबायदि प्रब्लेम फैनो हागौ दा बेफोर गासैखौ नोंथाङा दिनैनो सानफा हफा नोङो डिसिसन लानांगोन डिसिसन लायाब्ला जुदि नोंथाङा बे डिसिसनखौ फेल खालामोब्ला बियो नोंनि लाइफनि ग्रेटेस्ट मिस्टेक जागोन ग्रेटेस्ट नोंनि रिग्रेसन नोंथांनाव फैबाय थागोन ना बेनिखायनो जोङो बेखौहाय मिस्टेक खालामनो नाङा ना जोङो बुंनो हायो कि हाबा जानायानो जोंनि सोरखौबा पार्टनारखौ चुज खालामनायानो सोरखौबा सायख'नायानो जोंनि लाइफनि ग्रेटेस्ट डिसिसन नोंथाङा फरायनायानो जा खुनु बेजों मेटार गैया ग्रेटेस्ट डिसिसन बियो मानो होनना बुङोब्ला नोङो बे पार्टनारजोंनो थैस' थांस'नि थाखाय संसार जालांगोन गथ' गथाय खांलांगोन गथ' गथायखौ माबोरै फोरोंलांगोन गथ' गथायखौ माबोरै गियान होलांगोन जोङो गावनो गाव सासे गार्जेन जानानै नोङो सिरियासनेस नोंनियाव फैनांगोन सासे गार्जेन जानानै नोङो मोजां एग्जाम्पल दिन्थिनो हानांगोन मोजां नोङो सासे बेबहारनि मानसि जानो हांगोन मोजां हेबिटनि मोजां केरेक्टारनि नोंथाङा मानसि जानो हानांगोन अब्लासो जोङो जोंनि समाजखौ फोसाबनो हागोन आं बेनिखायनो बुङो ना जुदि नोंथाङा माबा मोनसे फोरोंनो गोसो जायोब्ला नोंनि केरेक्टारासो देखायो जुदि नोंथांनि केरेक्टारा मोजांब्ला नोंनि हेबिटआ मोजांब्ला नोंनि बाथ्राखौ नोंनि खोथाफ्रा गासिबो मोजांब्ला नोंथाङा बे केरेक्टारखौ गुबुननि सिगाङाव प्रमट खालामनो हागोन बिदि नङा कि आङो ओरै बुंनांलायगोन कि आङो जाया आङो सोबा आङो बेबायदि गाज्रि खामानि मावा आं बेबायदि बानाया ना नोंथाङा बेबायदि बुंनायनि गोनांथि गैया जुदि नोंथाङा मोजांब्ला नोंथांखौ गासिबो मोजां मोनखागोन नोंनि थानाय नोंनि जानाय नोंनि बाथ्रा बुंनाय गासैयावबो नोंखौहाय मानसिफ्रा मोजां मोनखागोन बेनिखायनो बुंनांलाया कि आङो मोजां आं बेबायदि जाया आं बेबायदि सोबा बाट नोंथांखौ नुनायजों लोगोसे समाजा नोंखौ सिनायगोन मानसिफ्रा नोंखौ सिनायगोन नोंथाङा मोजां आरो नोंथांनि जेनाखि मोजां बेबहार बियो प्रसार जागोन
सासेनि उनाव सासे बारसलांगोन मानो होनना बुङोब्ला आंबो सासे दिनै आंबो खुद आङो सोरखौबा मोजां मानसि नुयोबा सोरखौबा आङो फल' खालामनो हानाय आं बिनि केरेक्टारखौ फल' खालामो आरो बे मा मावो बियो मा जायो माबायदि थायो ना बियो मा बाथ्रा बुङो आं बेखौ फल' खालामो जानो हागौ निस्सय बेबायदि आखुथाया नोंथांनावबो दं जोङो फल' खालामनो हानांगोन सोरखौबा मोजां मानसिखौ बिदि नङाखि जों गाज्रि मानसिखौ दा आङो डाइरेक्टलि बुंनोसै बिथाङा आंनि सिगाङाव मा बुंदोंमोन जोङो सिरियासनेस फै गावनि गाव सिरियासनेस फै आङो मोनसे बाथ्रा बुंनो सानदों बियो मोनसे खथा जुदि खथाखौ नोङो मुख्रा खुलिनानै दै लुयोबा बेयाव माब्लाबाबो दैया जमा जाया जुदि नों मुख्राखौ खुलियोबा अब्ला नों निस्सय बेवहाय जमा जागोन बेनिखायनो नोंथाङा गोसोखौ खेवनानै बे भिडिअखौ नाय जाहाथे नोंथाङा बे भिडिअनि गेजेरजों माबा मोनसे गियानखौ सोलोंनो थाखाय हायो नङाब्ला खुनु बे भिडिअखौ नायनायनि फायदा गैया बाहाय फायदा गैया बेनिफ्राय साबसिन नोङो बे भिडिअखौ नायालासिनो थांनायानो मोजां नंगौना नङा दा जोङो मुख्राखौ खेव नोङो सोलोंनो थाखाय इस्सा जायोब्ला निस्सय आङो फोथायो बे भिडिअआ नोंथांखौ माबा मोनसे गियान होनो थाखाय हागोन माबा मोनसे साननायाव जोङो बायध'था जागोन जोङो गावखौ जेब्लायबो बायध'था खालामाला बायध'था बे आंनि रेसपन्सिबिलिटि आं बेखौ मावनांगोन आङो मोजां आखुथाय दानाया आंनि मोजां केरेक्टार दानाया बियो आंनि रेसपन्सिबिलिटि आङो बेखौ मावनांगोन बियो नोंनि दायथ' ना बियो नोंनि दायथ' बेनिखायनो जोङो गावनि रेसपन्सिबिलिटिखौ गावनो लानांगोन दा बेनि माखासे राहा लामाया जादों जोङो न'खरखौ खांलांनो थाखाय जोङो मोजां रिलेशनशिप दानो थाखाय मोजां जोङो पार्टनारखौहाय गावजों कानेक्सन लाखिबाय थानो थाखाय मोजां सानहोनो थाखाय बे राहाखौ लाथों होननानै बुंनाय जादों बाट बियो बेसेबां एक्सेप्टेबोल नङा बियो नोंथांमोननि आखायाव आङो बाट बेखौ आङो शेयारल' खालामना होनो नागिरदों बेनो जाहैबाय जोङो जुदि सानै पार्टनार हाबा जायोबा हाबाजों लोगोसे मोनसे समाजावहाय अथराइज मिन्स मोनसे मा होनना बुंगोन बेखौहाय एग्रिमेन्ट साइन जोङो लानो नांसिगोन एग्रिमेन्ट साइन लानांसिगोन माबायदि एग्रिमेन्ट बियो बे एग्रिमेन्टआ जाहैबाय जुदि हौवा आरो हिन्जावनि न'खर मोननैया मिलायोबा हौवा आरो हिन्जाव सानैनि न'खरा मिलायोबा मानो होनना बुङोब्ला जोंनि समाजा रावबो लुगैयाखि सोरबा सानै कापोला गावस्रालायथों होननानै माब्लाबा जोंनि समाजा लुगैया बेनिखायनो समाजानो बेखौहाय थिरांथा खालामना होनाय जाथों कि सानै पार्टनारा जेब्लायबो थैस' थांस'नि थाखाय रायजो जाथों बेनि थाखाय मोनसे कन्ट्रेक्ट लिरना होनाय थानांगौ बेनिफ्राय नेक्स्ट मोनसे एग्रिमेन्ट पेपार खालामनांगौ कि जुदि आङो बे हिन्जावखौहाय सोरबा सासे हौवाया सासे हिन्जावखौ बा सासे हिन्जावा सासे हौवाखौ नागारना थाङोब्ला बेयाव नोगोद 50,000 50,000 समाजाव फैसाखौ होनांगोन जुदि जाया खारना थाङो बेनो 50,000 फैसाखौ होनांगोन हौवाया थाङोबा हौवाया होनांगोन हिन्जावा थाङोबा हिन्जावा होनांगोन दा बेबायदि नोंथाङा मा सानदों जानो हागौ नोंथाङा बे भिडिअ बा बाथ्रा बुंनायावहाय नोंथाङा आंखौ मा सानदों जानो हागौ कि एसे साननाय हयै माने बाथ्राखौ बुङाखै ओरैनो जास्ट कमन सेन्स गैयालासेनो बे बाथ्राखौ बुंदों नोंथाङा बेबायदि साननो हागौ बाट बे बाथ्राया आंनि नङा एक्सुवेलि बियो जुदि नोंथांमोना बेखौ सिरियासनेस लायोब्ला बियो इम्परटेन्ट मानो होनना बुङोब्ला बे प्रब्लेमखौ होबथानो थाखाय जोङो सानबाय थानांगौ सोरनि साननाया साबसिन सोरनि इनिसियेटिभ लानाया साबसिन बेखौसो नागिरनांगौ जानो हागौ नोंथाङाबो सान जुदि आरो बे एक्सेप्टेबोलब्ला 50,000 मानो होनना बुङोब्ला ओरैबायदि जागोन होनना बुंदों कि बे 50,000खौ न'खरा होनांगोन बे 50,000खौ हिन्जावनि न'खरा हौवानो होनांगोन बा हौवानि न'खरा हिन्जावनो होनांगोन जाया नागारना थाङो बियो होनांगोन अके बेसिमाव गासिबो क्लियार बेसिमावथ' गासिबो क्लियार आरो मोनसे बाथ्राया जाहैबाय आंनिफ्राय मोनसे बाथ्रा आङो एड खालामनो नागिरदों बेयो जाहैबाय जोंनि साननाय हनाया गासिबो एखे नङा जोंनि आखुथायाबो गासिबो एखे नङा सोरबा बिराद गाज्रि थायो सोरबा बिराद मोजां थायो राइट सोरबा बिराद मोजां थायो सोरबा बिराद गाज्रि थायो बेनि थाखायनो जोङो ओरैबायदि आङो गोसोखांदों
जोङो सोरनिबा न'खरा बिराद गाज्रि अबस्था सोरनिबा फेमिलिया मिडल क्लास सोरनिबा फेमिलिया जोबोर मोजां दा बेयावथ' प्रब्लेम गैया गासिबो क्लियार दा जुदि सोरबा बायदि हौवाया ओरैबायदि दं किसुमान कि ओरैबायदि माने उबुद्र खालामो आरोना न'खरखौ ओरैबायदि जाना लोंनानै फैगोन फेनानै फैगोन हिन्जावखौ बुगोन न'खरखौ बुसिलाबायगोन थोरसि लथा गावनि सम्पतिखौ बुफायलाबायजोबगोन बेबायदि हौवा दं आरो बेबायदि जाथाया डेलि जानाय जाथाय जोंनि मेगनाव जानाय जाथाय सोरनिबा प्रेक्टिकेलि नुनाय जाथाय मानो होनना बुङोब्ला जोंनि समाजाव बियो दाबो जोबनानै थाङाखै मानो होनना बुङोब्ला जोंनि समाजाव फेग्लुंनाय आखुथाया दासिमबो गोमानो थाङाखै अके बेसिमावथ' क्लियार बाव आरो ओरैबायदि जागोन कि हमना लादो हौवा हिन्जाव ना हौवाया बेबायदि आखुथायनि मानसि जाग्रा सोबग्रा हिन्जावा मोजां बाट बियो बेजोंहाय थानो गोसो गैला मानो होनना बुङोब्ला डेलि बेयाव साफ्रेसन माबा मोनसे बिनि लाइफआव डिफिकाल्टिस बारानिफ्राय बारा जाबोनाय मोनो अब्ला बै समाव उफाय गैयैयाव हिन्जावा नागारनानै थांनांगौ गोनां जायो बा हौवाया नागारनानै थांनांगौ गोनां जायो ना बेबायदि समावहाय सोरनिबा जानो हागौ सोरनिबा फेमिलिया एफर्डेबल नङा कि 50,000खौ होनो थाखाय 50,000खौ होनो थाखाय बेयो माने एफर्डेबल नङा अब्ला बेसेबां बियो हिन्जावा बे हौवाजों नासयजाबाय थाबावगोन बेसेबां बियो अप्रेसन बेसेबां बियो बेबायदि अयथासार खालामजाबाय थाबावनो बेखौहाय आङो सानदों आरो बियो नागारनांगोनानो बियो मानो होनना बुङोब्ला बेसेबां खस्थ' मोनबाय थाबावनो बिनि लाइफनि जेनाखि प्लेन बिनि डिसिसन बे गावनि आखायावसो गावनि खुदनि आखायावसो बेनिखायनो सोरबा बायदि होनो हायै मानसिया जुदि नागारना थाङोबा बिनि थाखाय मा इनिशिएटिभ लानाया मोजां जुदि आंनि हिन्जाव आंखौ नागारना थांबाय बियो समाजाव होनोनो हाया फैसाखौ बेबायदि एफर्डेबल नङा बियो बेबायदि नासयजाबाय थानाया साबसिन ना बियो 50,000 गैया बाट बियो ना बुजिबाय जानो हागौ माबेया साबसिन नोंथांनि थाखाय दा बेखौहाय आङो सानदों आरो एक्चुअलि बियो जागोन ना जाया आं बेखौहाय मिन्थिनो थाङा आङो मिन्थिया बाट जायफ्रा बेखौ एक्सेप्ट मोनो नोंथांमोना शेयार खालाम नोंथांमोना लोगोफोरनो शेयार खालाम नोंथांनि फेमिलियाव नोंथांमोननि लोगोफोरनो नोंथांनि ससियेल मिडियायाव जेराव नोंथाङा एक्टिभ थायो बेयाव शेयार खालाम जाहाथे बे भिडिअनि गेजेरजों माखासे मानसिफ्रा सांग्रांथि जानो हायो गाव गावखौ जोङो बुजिनो थाखाय हायो बेबायदि आङो एलार्टनेस नोंथांमोननि गेजेराव बेबायदि एलार्टनेस होनाय जादों बुंनो थाखाय आंनाव गोबां बाथ्राफोर दं जाय बाथ्राफोरखौ बुङोबा नोंथांमोना भिडिअ नायनो थाखाय इन्ट्रेस्ट मोननाय नङा अके लोगोफोर आङो बे भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नानै बे भिडिअखौ दिनै बे भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय आरो एक्सेप्टेबलब्ला एक्सेप्ट खालामदो एक्सेप्टेबल नङाब्ला एक्सेप्टेबल नङा नोंथांमोननि सायाव डिपेन्ड गासैबो अके फर नाउ थेंक इउ बाय बाय एन्ड टेक केयार